आप लोग भी लोग Dibor kam, pila semangat tahun coba ni cibai, angka TPF ni Silong Unit ni General Secretary. Je orang tabok Central Otong. Tumangka tini sini rally toma bisingo. Tumangka rally kali masih tiba motasong sini rally ni tung tokru layu sini rally ni aro punya program kumpuy academy bus kamu kayu ni tong thai kok. Arzaga ni sini tung ne stay sok tung tokru we stamro we buwe ani sini borok ma bri ma ba dera kha khoroksa tini jar hospital serious condition. Tumang nai si samaya kok tar sorao. Omai ke borok khai ro ha. Bon periksa seng ground 5 minit periksa bo ground borok cricket tung tung bulai mana bulai si sing no. Seng borok kawang ke nuka borok khar peka. Seng bu we mesti borok khar peka. Yang sini kok gari batak song phawi borok pura tokru we gari ni halat ning nukna kaispa gari tikina kri kha ole ani klo gari bas jar tung. Omake gari sini TPF ni kaise ya. Seng reserve to mani sumo gari और बिसिंग जों और तुमा बसाक बैसाक याक्सि सुलायमानि सबाया जों और जों बांग्लादेश नि एगेंस्ट नि रूल एगेंस्ट जों 12 लाख नि बांग्लादेश और सभा खायो जों कोइनि एगेंस्ट या जोंनो तानि याक्सक जांलांबा कोइटन सिमि रैली खालामन नति और नयतानि सिमि रैली सिनि नों पुलिस नि और कालेक बो खाइनामाबो जों अलरेडी म रजाक रिपोर्ट रजाक बसि नयतानि सिमि सेमेसेस खाइमालिया जों बाथागैसि मा दंसबो जों बुजागै तगजागै बेलायनि बुजाखासों और कोइटन सीरियस कंडीशन नखा 5 जना कामके सीरियस कंडीशन हा खरकसा गता जर सामाय खटमांका बहाय जों ताबो खाइजागो कनर ताबो ताम सिद्धांत ना लाग्या जों ताबो जों साव CM पूर्णचंद्र जमातिया सबानि अकादो बकिलानि बोर्ड बाय पासं TPF नि बोर्ड बाय पासं सबा आं गोल्डन जमातिया आं से आप्रो TPF नि इंडिपेंडेंट कैंडिडेट निके बासाव 7 बोसोर रमिने जों आप्रो आरो जागाबो किल्ला टल ओवर तिरप्राव 19 कान्सिनि प्राइमरी डिभिजन वाइज तमाबो किल्लाओ कन्स्टिट्युएन्सी आं पासाखा आं साइलेंट तंखा थानसाना हाजागैनो आं गोल्डन जमातिया तिनि ज आनि र बन बसिंति बन बसकाव कग्न साराबे साइलेंट तंग बन बोर्ड रवै जों बन बाङै फिल खायै पास खाइरो मासि तिनि जरा बल तानि सिं बरनो बुबा जों दाइबेसे थानसाब्रो थानसाइ बोर्ड पास खाइयो नाबले बरनि थानसाबो बरबाय बरले तानि थानसांमा नुजागैया तानि सिन बरबाय बरबान थानसांया सिन बरबाय बर बुलाय वानसेनोके देनि मुस्लिम नोके बर देनि थानसानि मारिवतलाय जों TPM के तिरप्रा सांया जोंनोके तानि बुखा बर जोंने तमा साया खाइका अरो हाइन बस जोंनो सावो जे बुवाग्रा सिनि हाइनेस हिसाइनेस बुवाग्रा प्रोजेक्ट टिचर देबो मानो जों कोइने थानसा जों खाइयोके जोंनो बरिदि जोंनो रिंमाले तमा बन मिसे जों मा एग्रीमेंट नंफोरले जों मा NRC बे CNT एग्रीमेंट तक बो ग्रेटर ट्रिबुनल थाङा असि सिनि बन केबिनेट बले जोंबा हापन जोंके हो NRC तंसा बो फाइदि NRC तंसा बन अलरेडी केस फाइल केस सुप्रीम कोर्ट बाक्सा खाइजन का फाइदिता जों बाक्सानि खाइलायनि असि जोंबले जों बन ग्रेटर ट्रिबुनल नो केबिन खातिनि बुजा खासिनि बर बुतिनि जलजाक पाइका गारि रखायका तखु जाबा जों ताखासिनि ताबो गारि रखे कि नं सिमि द बखक जांना सिनि सिमिनि और थुकसिनि लाइन सिनि काइसि बर बाइक बैसे गुरि नाय दङ बाइक बैसे जों रेली खाइफ्रो बाइक बै गुरि नाय दङ गेसें आरो गावनो सगाखिनि बर हाइ खेपिका जों